ơi ayo ओंखाम लाबोबावदोंसो मालाय इसरा जोंहाथ' बिस्कुटसो लाबोदों निबाय था मोनजागोन दा दे जों दायो ओरैजाय हाजोथिं थांसै आरोना बाइकखौ लांथारसै होमबा हेलौ लोगोफोर जोङो राइडिं लांनो फैदों राइडिं हाजोआव दैमाफ्रावबो दंफैयो बारजुमलाय नोगोर बरियाना जायगाया राइडिंआसो मोनगोन ना मोनालै जों दा ओरैजाय थांसै आरोना साहाथिं ओरै एकदम ओरै थांबाय नै बिथाङा भिडिअ लागासिनो ओरैहाय दङ नै माबा थालावथियाव ओरै नाहरलाय नोगोर बरिया नुखादों जायगाखौ बरियाब्रा नै नोंजों बरिया नुदोंब्रा जायगाखौ नै मोजां जोबोद मोजां ओमफ्राय राइडिंआसो मोनगोन ना मोना दा खबर भालि आछि ना अ दे मा जाखो सेन्देल गबाय नै बेहाय ना सारदों हाजोआव बिसोरो गोसोफ्रा गुरा थिगै आछि ना ओइ रवासुल मास बायसिना फवानाय ना ना हमदों नैहाय बबे थांखो जोङो दायो बावखुंग्रि हाजोआव थांनो नागिरदों बावखुंग्रि हाजोखौ मोनहैयाखै आरोना बावखुंग्रि हाजोआवथ' थांनो हालालै लोगोफोर खाल मानसिसो थांनाय जासिगोन बावखुंग्रि हाजोआव गोजान नालाय बेखौनो बावखुंग्रि हाजो सानना लानोसै आरोना बबेथिं मोनहैगोनथाय फैद' माब्रै सिखा फंबाय पार्टिसो आसोलफ्रा माने बैसागुआव मोसौखौ मोजां थुखैनांगौ आरो ना मोजां थुखैनो माबोरै थुखैगोनलाय मोसौखौ बाल्थिङाव दै लादो साफुन लादो ओमफ्राय सेम्पु होनांगौ नै जोंहा फैनानै मोनसे लकेसनाव मोनफैबाय दा माबाखौ मोनथ'वाखै आरोना राइडिंखौ दायो जों थांबावगोन इथिंनो थांगासिनो थर' होनदोब्रा हाजोनि थर' गाजा होनदोलै जायगाखौ दैयाथ' मोजां जोङो बिराद गोजान फैबाय लोगोफोर राइडिंखौनो मोनाखै आरोना बेरायनो फैनायसो जादों दा मोनगोननो हागौ दा थांबावगोन दसे जिरायनि मेंबाय जायगाया मासु बरिया हट हाब्रुयो माथो जायगाया मोजां ओइ माबोरै मोनदों आयु आथिं हाब्रुबाय नै होबाय आयु जाला आरो भिडिअ'सो लानानै फैबावदों नै नै जाला जायगायानो फालथुब जायगालै देन्जारखा हाब्राना आयु आंबो नै हाब्रबाय नायनो बिराद गोथौ हाब्रबाय नै सासेयानो मान खोन्थायासै आयौ माबायदि फैसा गदों ओइ लाय 50 थाखा फैसा लायदो माबार जानांगौ ना मा जाखो दान्दा चायो दान्दा फैद' माबायदि गोथाव माथो राइडिंआ थौ राइडिंआ नै जोंहा मोनबाय नैबे दैमुब्र'नि नैबे आंनि आरोना बेलाय आंनाथ' नै एकदम मा होनना बुङो गय न'खरनि आरोना गय न'खरनि नै बुरजा लाखाबाय नोंथाङा माबोरै मोनदों आंथ' बिराद गरम मोनदों दायो गरम मोनदों एकदम बार सिबनो थाखाय राइदिं बिलाइ लाबाय ओमफ्राय दा खिनोबो ओंखारदों आं बारा गोबाव रायलायबाय थाला एकदम सिखावजोबदों कमेन्टफ्रा जों न'आव थांसै आरोना लोगोफोर नै राइदिंखौ लाबाय राइदिं मोनबाय ओमफ्राय जों न'आव थांसै दायो बेलेगाव नागिरनोसै जोङो बेलेगाव ओंखारनोसैलाय
बाजै हाम्फि रायजानायनो हरै दंफांखौ गाखोना थाबाय बिराद फाला खेला बास्टार नेवलायसो एफा गोजौ दंफांनिफ्राय गाखोबाय नै इयो माबायदि मोनखो गाखोनानै एभारेस्ट हाजो थिखिनि गाखोना फैबाय बावखुंग्रियाव हाजो गाखोनाय नेमबा हानाय नङामोन आरो सयथि एफा गोजौ होलाय मान्दाब बायदि दोलाबजोब्बाय दोलाना दोलायाखै आरो ना आखाइ दोलाबो मिशन कमप्लिट होलाय माबा बिराद बुरजा मोनबाय नै बेलावसो टेपखोबावदों आङो लोगोफोर देखाय नै माबायदि मनासे मोनखाबाय आल्ट्रा मडेल बिराद बुरजा मोनबाय नै बरिया अनसिगोन हिनजावा अनजासिगोनलै लावलाय खुसिया लाख'ना लालाय हिनजावजों अनजासिगोन खुसिया लाख'नो हामाला रायजासिगोन होलाय जेबो जायाखै बेफोरो जेबो जायाखै ना लोगोफोर जों दावा बिबार लांफैदोंमोन ओमफ्राय दावा बिबारखौथ' मोनबाय जोङो हाजोनिफ्राय फैनानै ओमफ्राय बागानथिंजाय दावा माबा लांफैदों आरो ना दावा फिथाइ गाबोन नांगौ नालाय बेलाय जोंना एक्सपार्टआ गाखोग्राया बिसो जोबबाय नै माब्रै मोनदों नोङो ओमफ्राय गाखोनायाव माब्रै मोनदों मायाबा दोला जोब्बाय सिंसा गासिबो दा न'आव नायबाय आथिङा मावदों ना मावाखै आथिङाथ' मावदों मावबाबो उफाय गैला देग्लाय माने बे जोंहा बैसागु जिनाखि बोसोर गोदान बेवहाय फालिथारनो गोनां जायो दावा बिबार नांथारगौ गैयाबा जाथारा फिसा नुलायबाय बिदि आरो ना हमथुना इ दंफांखौनो गाखोबायबा नोङो हाला जाम्बा लोगोफोर दिनै भिडिअ एसेनोसै नोंथांमोना मोजां मोनदोंबा आंनि भिडिअखौ जुदि आंनि मिस्टार जोमै इउटुब चेनेलाव सोरबा गोदान दंफैयोबा लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो कमेन्ट खालामहरदो आरो ना लोगोफोर अननानै आंबो जाहाथे गुबुनफोरबायदि जौगानो हायो बाय बाय लोगोफोर